ना हरबाव आयु थला थाम सना गाननानै थांदो बाय बाय हाय बारबामि इदि लेले लुलु थांनाङा थां थांदो थां मोजां थांदो थांदो दहायनो फैदों लोगोआबो सानजों नास्ता खालामबाय आरो गाबोन दाखालि गेलेहैनानै बेदरजों ओंखाम जागुबोलायबायनो जाथोसो ब्रेकफास्ट ओमफ्राय जोंना एकदम एग रल आरोना फिसालाय बेखौ जाबाय लांबाय सिगांबा अमानि दाम दर खालामलायगासिनो हनै सुनाफोर मैया बेलासियाव लानानै फैबाय अमाया ओजों माजों रायज्लायहरो ओजों फायखारजों रायज्लायहरो दाम खालामग्राया हनै गेजेरनिया हाजिरा गैयै दाम खालामग्राया खम जारला खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सयमा जिउ फरायनाय महर लानो सोनाफोर दामुगै इनभाइट ब्लग्सखौ जोसेना मोनजाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान हरनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन लाइक कमेन्ट शेयार खालामलाबानो जाबाय आरोना आंखौल' ना मानसिफोरखौबो गरम मोन्दों ना आं मेजेम गोनांखायसो बांसिन मोन्दों जि दोदो मोननानै लोमजागुलायो आरोना ओमफ्राय आं सिगां ब्लग्सआवहाय फोरमायदोंमोन ना बिथाङा हिदिना थाङाखै होननानैहाय अमानि थाखाय बाट ना जाखां लोंखां आरायथायाव थांदों इयो न'आवहाय थांनानै अमाखौ मानसि लानानै आरनानै दैखांनानै मानानै अट'जों लानानै फैदों आरोना थानो हायाखै आरोना इयो बानाय मानायखौथ' बादहो माने आदेश मोनबाय नालाय मोनबायसै होलांबाय थांनानै ओमफ्राय लानानै फैबाय 8थायावसो सफैदों आरोना ओमफ्राय बेखौनो बन्द'बस्त रायलायगासिनो अमाखौ ओमफ्राय लाबोनानै जोंनावथ' जायगा गैयाना ओमफ्राय बे जाय आदाजों रायलायदोंमोन आदा फायखारि मोनावहाय फायखारिबो ओमफ्राय सोरबा फुथारना होयोबा फुथारनानैबो फाननानै होयो ओमफ्राय गावस्रा लाबाय आरोना ओमफ्राय इसिनावनो खानानै दोनहैदों दा बेखौनो आलासना जागासिनो दं आरोना दा गथा गथि बिसोरनोनो फानो ना बुथार होनानै फाननो होननानै आरो बिमा फिसा रायलायलाय फायखारजों रायलायलाय जागासिनो दङ दान्दिसे उनाव नायदो ओमफ्राय आंनि सेराव बेसे सफैबावबाय आरोना बे अमा बुथारग्रा आदा मोजां सेराव आरो खनसे थांबावनाया ओरैनो जाथो एरायनानै फैनो हायासै आरोना लानानै फैबाय बिसि फिसाया जायो नालाय गाव जायाबाबो ना मोदोमखौ दरसे खनजायो गाव दंसै प्लेनिंआ एसेबो बे नङामोन दिनै सिम्पोलथार दालि लेबु जानायनिसो प्लेनिंमोन आरोना फैनायहाय ओमफ्राय लाबाय नालाय आं लोगोसो लादोंमोन मालाबा थाइगिरजों ना जागोन दे बिफा होननानैहाय दाना गावासो अमा लाबाय आङो थाइगिरजों जादो नोंसोर होननानै थाइगिर लाना फैबाय थाइथामनै थाइसे हानानैबो होबाय आरोना ओमफ्राय आंनि बै आमलाव बायनाय सामब्राम गुफुर फिसाया एसे दंबावथारो आरो बेखौ फसायला गावासो नै लावदुम लानानै फैबाय आरोना 200 थाखा होनो बेनो गोदाव सोराव 200 थाखा केजि आरो नानदल'था बेखौ ओमफ्राय आं होनबाय जोंनो अमा लाबोबायबा नोंहा ना लाबोदो दे आं नों थाइगिरजों ना संना होनोसै होननानै गावहा ओमफ्राय मैया बाथोन जानाया अभार जादों जाला होननानै दालिसो जागोनलायनो गाहायनि लेबु गोमोनजों मा बुस्थु बे फुगारग्रा दै खोलैदों नोङो ए भगबान मालाय बिफाजों माला माल थांफा थुंफा दे बेखौनो गोथाव संनोसै आं दा माबाफोर एरो ना मायो दाथ' दालि लेबु जागोन होनदों गाव ओमफ्राय आंनि नायगिरि आब' आगै बिमामोनहा बिबोनांमोनहा मिन्थिखाबाय आंखौ बुंखाबायानो आब' आगै नों बिदि जानानै नोंना मोदोमा आरो बारायबावसिगोन होननानै नंगौ जानानै बारायाबो जानो हागौमोन ओमफ्राय जानानैबो आरो ओरैनो थासिनबावबायना टाइमा बहननो हाला जेनेबा फांफुं साइकेल सालायनो हाला एसे फ्लिंफ्ला बिदि गैला जाखिनि टारगेट लादोंमोन आरो एक्सारसाइस खालामनोबो टाइमानो मेनेज खालामनो हाला संनाय खावनाय गोथाव जानाय लोंनाय गादा बुसि थानायाव टाइमा थांसिगोन आरोना हा मानो बन्द'सै समबारसो दा दिनैलाय बुधबारावसो एसे बन्द' जायो अबाय बन्द' नुबोदों नोंलाय 8:30 नालाय खुलिथ'वाखैब्रा फाग्ला 8:30 थांनानै फैनायानो गावहा दखानखौ खुला नुजोबनांगौ आरो दा 9:30 9:30 10:00 खुलिगोन ना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय दान्दिसेल' दालि गाबखांनानै एसे हाइजें सामब्राम गुफुर देनायावनो ओमफ्राय नै अनबाय खोमा आंखौ अखायाबो एसे आरोना बेहा अमा लाबोदों गरमाव गरम बारा प्रेसार खोलैलांनो सानबाय खोमा ओंखायनो एसे ज्राव हागारबाय नै नङाबा दानिसो सान्दुं थिं जा गरम खालामो आरोना दान्दिसे उनाव मा महर लायो आं मिथिला खिन्थु दा अखा हाबाय
थेवब्लाबो थान्दा गोलैयाखै बाब्बारे ओइ गरमानो गरम दाउखोथारदोंसो नोरसिं तेजपाता होलायनोसै आरोना नोरसिं खाब्रबलायनानै लायबाय ओमफ्राय गैयाबो अखायाबो ओरैनो बालाबगासिल' हनै फाखायानो सिस्लाबासै दाउखोफिनबायसो आंहाथ' सेस थाव होआ होननानै सानदोंमोन आरो माबा हरफ्लांगारबायना अयभासना नङाबा नैजोंनो जाखागौमोन गोथाव संनानै जानो नाजानोसै आं अननानै लाबोना होफैनायखौलाय आरो माथो हो पासफुरन सामब्राम सेरायलायनानै बरिया संख्रि हालदै होनानै इदि एवगासिनो दं आरोना आङो फ्रोमनो ओमफ्राय दान्दिसे उनाव बेखौ होनोसै मिक्स एसे एवबावनो थाव ओंखारहांदों ओइनो फुरफुरनो ओंखाम जाननानै लासान्दियावनो नै मोननाय माथो थावा फुर होननानै ओंखारसिनबावबाय बाङाय सेबथाबथाबबो जाहोला आरोना एवनायाथ' एसे गोबावैनो एवजाबाय नै आरामानो जाबाय ओइ बादे नै हानानै दोननाय बेसा जारौ जालायलांबायसो सोरबाफोर बिदि संनानै जायो होनबाथ' सेससै आरोना मानो होनोबा दिनैसो फार्स्ट टाइम संफेरदों आङो थाइगिरजों अमा बेदर आरोना साना गुफुरबो एसे दंबावोमोन हरबावबाय आं नो आइडिया बोरै संनांगौ बाट लोगोफोरनि भिडिअफ्राव एसे नुखानाय नालाय बेफोरखौनो एसे आइडिया मोनबाय बिदिनो संसै आरो नर्माल थाइगिर होननानै बुंलायथारबायहाय खोबहाब एवनोसै मा जालांसिगोन नुलांबाय थासिगोन आरो माथो ओमफ्राय संनायाल' फार्स्ट बे नङा जानायाबो फार्स्ट जागोन आरोना आं खुनु बेला थाइगिरजों अमा बेदरबो जाफेराखै थाइगिरजों नाखौदेन जाबाय बेबो आं संनाय नङा बबाव मोनजायामोनथाय आङो बावलायलांबाय आरोना दिनै फार्स्ट टाइम लागावनोसै नै स्टेप बाय स्टेप एसे सुट खालामथारबाय आङो बेखिनि महर मोनहैबाय आरोना फिफा फिसा सानजों कुलार फुगारगासिनो दं आरोना एकदम सोरबा खर'आव गाखोनाय सोरबा गोदोनायाव गाखोनाय मोनबाय दाब्लिउआ वाव अबाय मोनखो थांदो सिथा हैदो थां दाब्लिउखौ मोजां हैदो दाब्लिउ नागिर ना मोनाखै बेस्रा नै मेजेमा दाबो फुर ओंखारगासिनो दङ रोसिया थाइगिरासो खम जाखोना माखोथाय थाइसेल' होबाय अमा फवासे थाइगिर थाइसे आरोना दाना बेसे गोबाव एवनांगौ बेसे मानांगौ बारा आइडिया गैया नै माथो नै थाइगिरफ्रा बुरु जाबायलाय नै एसे रुइहोबावनोसै जाबाय बारा एवथाबबाय थालां ओंखामानोबा गाबगुलांलाय लांबाय दै हरसा बेखौथ' एसे ग्रेभि जानांगोन आरोना एसे हरबावनोसै अमा बेदराबो गोबाव रुजाखानाय टेनसन गैया आरोना एसे होबावनोसै माथो आं लोगोफोरखौ एसे लाव रोसि जानायसो नुयोलाय नाजों थाइगिरफोरखौलाय नाजों थाइगिर बांसिन जायो खिन्थु अमाजों थाइगिर एसे खम होननाय बायदि मोनदां नैबेलाय माथो जबलांनानै आराम जाबाय माथो आंनाबो नै जाबाय बारा जब्लिहोबालाय माथो जानोसै एसे फिसा होनानै बरिया नुबाय दे भिडिअ जेबो रेसिपि नायाखै आङो ओमफ्राय दासो सङै नायबाय ओमफ्राय एसे आइडिया मोनसिनबायमोन आरोना ओमफ्राय खिन्थु बिदिनो संनाय नुखादों जाबाय मोनबायानो मस्लाखौ एसे हरनां र' फार्स्ट टाइम साखिनायनोसै आं माने सानदोंमोन एसे लावहाङैनो दोनजागोन नामा होननानै ओमफ्राय मबाइलावबो ग्रोब नुलांबायना बिदि लाव दोननाय नुस्लाबासै आरोना एसे ग्रेभि ओंखायनो आंबो फोरानथारबाय आरोना अमायाथ' गोथावखा थाइगिराथ' गोखैखा आरो माथोबाव खानायफ्रा बोरै जाजोबखोहाय जानाय नंला बेखौ साखिनानै फ्राय दुगैथारनांसिगोन बोरैबा मोनजोबबाय गरमा लागावफिनबायसो नानिया दुगैहैखो ना माखो बिफा दुगैनो थांबायानो थाइगिराबो एकदम गुरै आरोना एसे बेजे थायो नामा
दसे साखिनायदों अमाखौ माला जानाय मोनथाय आङो एसे गोबावानो जाबायमोनदां बावलायलांबायसो दिनै ग्रोब लाबबाय जाबाय होननायसो जाबाय गैला बन्द' खालामनानै आरो हेभिसिन बावबायसोहाय नै माथो जारौ मारौनो दुगैखांबाल' एसे सान्ति मोनो स्र' दुगैनानै लाजोब्बाय जोङो थुमनोसैबो आरोना ओमफ्राय नालाय गाइसमोन बिसोर जाबाय फिसा जालायबासो ओरना हरबाव आयु थलाथाम सना गाननानै हो मोजां दोनथ' गाज्रि दोनसानदों नों मा जागौ सोर गाननाय बाबानो नों ओरैनो हेन्डसाम नुदों आरोना लाबायबो आरोना नै बेयाव जाहैनोसै बारावहाय नासो अना खाना दालिल' नों इदिनो जानो लुखादों आरो सिम्पोलनो सासेया गाइखेर सासे दालि लेबु आं मिथिलाहाय लायबानो मोननाय गावासो लायाखै थाइबेंफोर लायजागौमोन थाइगिरखौ जानो नायदोंमोन मोथां थाइगिरखौ जानो नायदां मोदोम हारा दङथ' थुमनानै लागासै आरोना जोङो खावफिनबाय नै ओमफ्राय सान्दुङा थैखासिगोन एबारना दावखोनाया आंना जाबादि थुमबाय आरो लोगोसे सान्दारजायाबो जाबादि लागावबाय बाब्बावै ब्रां ब्रां जाबाय आरोना आङो गोथाव मोनथारदों आरोना बिरादनो आंनालाय मा गोथाव मोनलाबायखायो बेनिफ्रायहाय बिथांनोबो थाइगिर बिगाबफोरखौ जाबाय ओमफ्राय बिगाबफोर नङा बिगाब जाबाय आरो एसे ओमफ्राय माबा मोदोमाव हारा सिथाबनाय दंमोन नालाय बेखौ मोननै मोनथामसो जादोब्रा होननानै होदों आङो गावथ' जाया होनदोंमोन माने जाला होननानै थाखाथारदों आरोना मालाय गोबाव जाखाथारबाय बियो ओमफ्राय आं दा बेजों लोगोसे ब्लग्सखौ दोनथ'नोसै आरोना नोरैहाय एसे बार फैनायखाय मेख्ला गांसे सुनायावहाय एसे थाफैदों आङो नोरैहाय बार हाबफैयो आरोना बार हाबफैमालाय बेहाय अबाव थाबाय थानो सोरनाफोर जायफोरा आंनि बेखिनि संनाय जानाय संनाय साखिनाय ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच